ओंखाम दै जानो लोंनो खवाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि बिथांमोननि रायदाना सोरबा फासिनि अर्दार जानो हागौ सोरबा जाबजीबन कारादन्ड जानो हागौ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो बेजों लोगोसे मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो बेजों लोगोसे जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो। बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बर' बिमानि मेगनाव मोदै गनाय नंलिया आरो बर' फिसाफोरनि बिखानि बा सोलेरनि दुंब्रुद थैया आरो बोहैनाय नंलिया होननानै बै समाव प्रमद बर' बिथाङा फोरमायदोंमोन, रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदोंमोन। नाथाय बिनिनो माखासे उल्था बिदिन्थि नै जागासिनो दङ। बिदिब्ला जोङो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर' फिसाफ्रा एबा जोंनि बर' माहारिया बा जोंनि बर' हारिया मा मोनखो, मा मोनमारखो जों बिटिआर गोरोबथाजों? दिनै गोबां दुखुनांथाव खौरांफोर ओंखारगासिनो दङ, जेरै नै बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायलायबाय बिश्वनाथनि जाथायखौ लानानै जायफोर सेन्ट्रेल जेलाव दङ बारग' एनडिएफबि बिथांमोननिनो सा-8आ माने थैजासिम जेलाव नङाब्ला फासिनि अर्डार जानो हागौ होननानै बिथाङा फोरमायबाय। आरो बिनि अनगायैबो मोनसे दुखुनांथाव भिडिअ' जाय बारग' एनडिएफबि चिरां जिल्लानि 2 नं दनाबारिनि सिङाव थानाय दिलीप मुसाहारि एबा एम बिरबाय बिथांनि आंगो बिसि उर्मिला मुसाहारि बिथाङाबो गाबै गाबै जोबथेसालियाव थानाय गावनि फिसायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बेबो जोबोद दुखुनांथाव भिडिअ'। दिनैसिमबो मानो बेबायदि बर' बिमानि मेगनाव मानो रथ' रथ' मोदै आरो दिनैसिमबो मानो गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बारग' एनडिएफबिफ्रा मानो थैजासिम बा फासिनि साजा मोननांनो हागौ होननानै गाज्रि खौरां फोसावजाखो? बिदिब्ला भिडिअ'नि गेजेरजों एसे नायदिनि मा फोरमायखो। जोबोर गोनां खोथा आं फोरमायहरनो नागिरदों। बे जाबाय एक्स एनडिएफबिफोरखौ लानानै। एक्स एनडिएफबिनिनो जायफोर सदस्यफोरा, जायफोर केडारफोरा सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ, बे सेन्ट्रेल जेलाव थानाय केडारफोरनि गेजेरावनो 8 जन केडारा फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 16 अक्ट'बरनि उनाव जोबोर गिदिर रायदान मोननो थांगासिनो दङ। आरो बिथांमोननि रायदाना सोरबा फासिनि अर्दार जानो हागौ, सोरबा जाबजीबन कारादन्ड जानो हागौ। बे खोथाखौ आं बुङाखै, एनआइए कर्टनि एडभकेट कनकन कलिताया आंनो थांनाय मैया फन खालामदों जे एनडिएफबिनि सदस्य जायफ्रा दिनै 8 जन बै बिश्वनाथ सारियालिनि केसाव बिथांमोनखौ आइ प्रुफ आरो एभिडेन्स लानानै 16 अक्ट'बरनिफ्राय जोबोर स्पिडै बिसार खालामनाय जागोन आरो बिथांमोननि बिसारा नेगेटिभ जागोन आरो बिथांमोननि बिसारा जोबोर गिनांगौ जागोन आरो नोंथांमोननि बर' जातिनि थाखाय बियो दुखु गोनां जागोन होननानै एनआइए कर्टनि एडभकेटआ आंनो फोरमायहरदों। दा बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों, नोंथाङा आंनो मोनसे लेखा हरदोंमोन जे थांनाय जुननि 12 तारिख आसाम गभर्नमेन्ट, बिटिसि गभर्नमेन्ट आरो हम डिपार्टमेन्ट मोनसे खोथा रायलायदोंमोन आरो बे मिटिंआवहाय बे जुथुमायाव मोनसे माइनस लादोंमोन जे एनआइए कर्टसिम एनडिएफबिफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय मोनसे रिक्वेस्ट हरगोन होननानै लिरदोंमोन। नाथाय बिक्रम, बे लिरनाय बायदि दासिमबो एनआइए कर्टआव जेबो लिखित फैयाखै। अब्ला दिनै गभर्नमेन्टनिफ्राय बिदि जेबो पजिटिभ लिखित आकारे जुदि डिसिसन फैयाब्ला, ग्रीन सिगनेल फैयाबा, नै फैबाय थानाय अक्ट'बर दानाव जा बिसार सोलिगोन 8 जन एनडिएफबि केडारफोरा बिथांमोननि बिसारा गाज्रि जागोन, सोरबा जाबजीबन सोरबा आरो फासिनि अर्डारबो मोननो हागौ होनना बिथाङा आंनि सिगाङाव फोरमायदों। बिनिखायनो जायफ्रा दिनै एनडिएफबिनि केसनि थाखाय जोङो नांगासिनो दं होनना बुंदों, बिसेसके मानगोनां दिपेन बर' बिथांनियाव आं फन खालामदोंमोन आरो मेसेजबो हरदोंमोन, बिथाङा दाननानै होदों। आं सानो बिथाङा माबा मोनसे बिजियाव दङ, हयथ' कल खालामफिननो हागौ। मैयाबो खालामदों, आं दहायबो खालामदों, नाथाय बिथाङा बेस्थ'नि थाखाय हयथ' दिखांनो हायाखै जानो हागौ। नाथाय आं बुंदों जेन बेबायदि गाज्रि समा अक्ट'बर 16 तारिखनि उनाव जेन एनडिएफबि बिथांमोननि
सायाव फैया आं बेखौ दिनै कामना खालामदों आरो फोरमायदों गभर्नमेन्टआ जुदि मावबाय थाङोब्ला मोजां आं बेखौ बाख्नायगोन नाथाय रिजाल्टआ जोंनो खोन्थागोन जे बिथांमोननि बिसारा जिहेतु गाज्रि जागोन होननानै एनआइ कर्टनि बिथां कलिताया बुंखांबाय गभर्नमेन्टनिफ्राय जेबो ग्रिन सिगनेल मोनाब्ला बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय रायजोआ हिसाबै आं दिनै नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायहरबाय जोबथेसालियाव थानांनाय एम बिरबाय एबा दिलीप मुसाहारिनि आंगो बिसि उर्मिला मुसाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों एसे नायदिनि गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' लानानै संसार जानानै दङ दिनै गोदाव सोराव जानानै दङ दिनै फिसाय गैया संसाराव फिसाय गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर राननानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' जानानै दङ आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनोबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया ओरैबायदि दुखु जाबाय फोरमायबाबो फोरमायस'नो हाया दिनै थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों दिनै सुखथिया जाबाय जेला गोजोन सुखथि जाबाय जेला सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ गोबां दुखु खस्थ' दङ बिसोरो बेखायनो खावलायनो सानदों आं दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय दुखु खस्थ' लानानै दिनै आफादाव दिनै बिरबाय होनोमोन सिगां बिजनिनिमोन ओमफ्राय न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय ओमफ्राय बिसनाथ जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खरखौ जोंनि न'खराथ' गैखाया न'आनो गैया ओरैबायदि खस्थ' आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो नासयजानो आर्मि पुलिस फैयो सानफ्रामबो नागिरफैयो न'आव थानो मोना दिनै आंनि फिसाय बिसोरनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया आंनि देहायाबो दिनै दुरबल साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो जानाय लोंनाय गैया दिनै जानायफ्राबो खस्थ' दिनै ओंखाम मोनब्ला ओंख्रि मोना ओंख्रि मोनब्ला ओंखाम मोना दिनै फिसाखौ खस्थ' ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन नाथाय दिनै फोरोंनो हागोन ना हाला मिथिला आङो रावनियाबो सहाय गैया जेबो मिथिया गैया खबरबो मोना दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया ओंखाम दै जानो लोंनो खहाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि बेखायनो जोंनि मोखांखौ नायनानै दा खुंथायगोआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरबो हारिनि थाखाय जाथिनि थाखायसो नांदोंमोन अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि सायाव गोजोननाय थागौमोन सारमोन आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम अननानै जेन' थाबैनो बख'नानै होफैयो जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो सारमोन।